मावफुं बसुमतारी ब्लकआव फरायनाय जाबाय नोंथांमोनखौ जोङो दा ओरै बल जोनानै बेंटल बाजारावहाय जोङो नै जाद्रायगासिनो दङ चावमिनै मायै ओमफ्रायो ओरै जागासिनो दङ हनै बिथांमोन ओमफ्राय जोङो जाखांनानै थांसिगोन अन्नानै बिथांनि मावफुं बसुमतारी ब्लगखौ चेनेलखौ ग्र' खालामना हो गावसिबना हो गावफोरजोंबा हो जाबाय जायो गावसिबनो होनोसै आरो लाइक शेयार कमेन्ट खालामना होनोसै बेखौ लुबैसै बिथांनि चेनेलखौ गावसिजों गावफादजों ओमफ्राय बिथाङा दासो जाखांबाय इउटुबार अन्नानै सापर्ट खालाम नोंथांमोन जोंनि ओरैनि एरियाफ्रा सापर्ट खालाम नोंथांखौ अनेक सापर्ट खालाम मोजां मोजां भिडिअ लाबोनो हागौ जोंबो अनेक मोजां मानसिफ्रा मोजां लाबोयो Mana mau hilang? Kar siniman mau kar salainin aku jadi limun akan guys. Oh tangga ya, kobrai guys. Hari itu mana sihnya? Pispa ya. Kobra. Kami ini kobra ya. Hari itu mana? Wala mes. Kalama he, onana he, like saya kalama he. Barbie restoran jalan aja nih. Nih. Oh. Dia kan beda dengan. Saya kasih nomor. Kaumin. Itu bandara. जों दा ओंखारनायसो जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय नै गरम दा दङ आंजों लोगोसे जों दा जसिगोन लामाफोराव जाहाथे मोजाङै सफैयो आंनाथाय बुङो गरम दा औ देरानो आयु लाजियो बिथाङा लाजियो नो अफेन नोंथाङा दा अबेनिफ्राय अबेयाव थांगोन जों दा बेंटलनिफ्राय बेखौ आइलेन्ड नुनाय दा गावसोरलाबायनोसै बरफफोर गावसोरलाबायनोसै मावफार जायफ्रा मावफारनि मावफार खालामासै गावसोरनाय थिरि साखा दाखुनाय वासिंसो लादे